बेयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय औगुरि बेलकना गामि आरो बेयो बेलकना गामिनि गाहाय लामा। नोंथांमोना नुदों बे लामाया जाबाय औगुरि बेलकना गामिनि गाहाय लामा। बे लामाजों आङो थांगासिनो दङ। नोंथांमोना नुदों लामाया दासिमबो फाक्का जायाखै, अन्थाइ थरसेबो गोग्लैयाखै। नोंथांमोना नुदों बे गामिखौ। बेवहाय गामिनि सेंग्राफोर दङ। बिथांमोना मा खालामदों जोङो दसे उनाव मिथिगोन। बिथांमोना हयथ' मागो दमासिनि रंजादों। दा जोङो नै गामिनि सासे समाज सिबियारि बिजय चन्द्र बर'नि न'आव फैदों आरो बिथांनियाव जोङो मिन्थिना लानि मागोनि सोमोन्दै। खुलुमबाय। गिबियावनो आङो एसाम निउस नायगिरि जोंनि गासै बर' रायजो राजानि सिगाङाव दिनैनि मागो दमासिनि गासैनिबो सिगाङाव आं आंनि गोसो गोरबोनि गोजोन आरो मोजां हामलायनाय आं बावहरबाय। दायो दिनै जोङो नैबे औगुरि बेलकना गामिनि मानगोनां हांगामा बिथाङा एसाम निउसनिफ्राय जोंखौ न'खर न'खर हाबनानै बयखौबो गोजोन हामलायनायजों लोगोसे जोंनि मागो दमासियाव जाहाथे जोंनि बिटिआर लोगोसे दाब दाब जायगायाव जोंनि बर' हारिया दिनै मागो दमासिखौ गाजा गोमजायै फालिदों। लोगोसे बे मागो दमासिखौ जों गाजा गोमजा फालिनायजों लोगोसे जोंनि रायजो राजाया आइ आफा बिदा फंबाय गासैबो जोङो खौसे जानानै दिनै भेलाघर बेखौ जों दिनै सावनायनि आरो बिदाय हरनायजों लाहार फाहार खालामदों। जाहाथे दिनैनि गेजेरावनो मागो दमासिनि गेजेरावनो जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोजोन थासारि आरो जोंनि अनलायनाय आरो लोगोसे जोंनि खैसारि आरो जोंनि गेजेराव मुगैलायनाय नासयलायनाय जाहाथे दिनैनिफ्राय जोबस्राङो। जों बयखौबो जोंनि आंगो बायदियै, जोंनि न'खर बायदियै, जोंनि बिदा फंबाय बायदियै, जोंनि बाहागो बायदियै जाहाथे जोङो आंगो खालामनानै लानो हायो। आरो जाहाथे दिनैनिफ्राय जोंनि अल बिटिआर ओनसोलाव जाहाथे जोंनि बर' रायजो राजाया गोजोन थासारिजों लोगोसे जाहाथे जोङो खौसेथिखौ जोङो दिनै खौसेथिनि देवलिंनि गेजेरजों जाहाथे जोङो बयबो सोलिलांनो हायो, एना एनिखौ जों फोजोबस्रांनो हायो। बेखौनो आं मागो दमासिनि गेजेराव नोंथांमोनखौ नैबे औगुरि बेलकना गामिनिफ्राय आं बिजय चन्द्र बर'आ गोजोन हामलायनाय आरो बयखौबो आं साबायखर बावनानै दिनैनि बे फैबाय थानाय आरो बे कर'ना भाइरास आरो बेरामनि थाखाय जाहाथे दिनैनिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर'नि न'खरफोराव गासै बिटिआर ओनसोलाव जाहाथे बे भाइरास होनाय जिनिसा, बे कर'ना होनाय जिनिसा जाहाथे फोजोबस्राङो आरो जोबस्राङो। बेखौनो जोङो गासै बर' रायजो आइ आफा बिदा फंबायखौ आं खावलायहरनो नागिरो जाहाथे दिनैनि गेजेरनि समनि गेजेरावनो मागो दमासिनि गेजेरावनो जाहाथे जोंनि कर'ना भाइरासआ जाहाथे जोंनि गेजेराव फैनो हाया आरो दिनैनिफ्राय जाहाथे जोबस्रांनानै थाङो। आं बेखौ खावलायनानै आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं मागो दमासिनि आरो फिन खेबसेबाव आंनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनानै खुलुमनाय बावहरनानै आंनि बुंनाय, आंनि नोंथांमोनखौ खावलायहरनाय बे बिथोनखौ जाहाथे नोंथांमोना गनायनानै लायो आरो जाहाथे नोंथांमोना मागो दमासियाव आलो गोजोनै जाहाथे बयबो जों रंजानानै जाहाथे जोङो नैबे मागो दमासिखौ जों बिदाय होनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों। दा जों बिथांनि न'खरनिफ्राय गिदिंनानै फैफिनबाय आरो नोंथांमोना मिथिदों बिथाङा बिजय चन्द्र बर'मोन। बिथाङा गासैनोबो मागो दमासिनि गोजोन हामलायनाय जासिदों। नुदों मागो दमासिनि जोबोद खुवा खोबदों, गोजांदों। नै सासे सुबुङा जि जोमना थाबायबोगासिनो दङ। नै सेंग्राफोरखौ फिन लोगो मोनफैबाय आरो सेंग्राफोरखौ आङो सोंनो नागिरदों बिथांमोना मा खालामदों बेवहाय। बिथांमोना मागो दमासिनि एसे रंजादों होनदों आरो मा
माबा माबि खेला गेलेनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। जोबोद रंजा खुसि बिथांमोना जोबोद रंजादों होननानै फोरमायदों। दा इयाव जोङो गासिबो दा दिनैथ' मागो फोरबोनि जों गासिबो रंजादों आरो जोङो दा दसे थानानै बायदिसिना खेला गेलेगोन। उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों खेला बादायलायनाय बायदिसिना लागोन आरो भलि गेलेगोन, बाथा गेलेगोन आरो बिदिनो बायदिसिना खेला गेलेगोन आरो जों दा देग्लायथ' मागो दमासिया जोबोद मोजां जादों आरो गासैनिबो गोसोआव मोनसे रंजानाय फैदों आरो बिटिआर गोदान सुक्तिजों लोगोसे इउपिपिएलआरनि सरकार दानो हानायजों लोगोसे गासैनिबो गोसोआव सोलायनाय फैदों। बे सोलायनायजों लोगोसे दिनै मागो दमासियावबो जोबोर रंजानाय फैदों आरो गोसोखौ मोजां मोनदों बयबो।